फिसा फिसौ थाखानानै लाजियाबो ओमफ्रायहाय जामारि मोनबाय फिसौ मोनबाय ओमफ्राय बेबायदि समाव दैज्लां समाव बारा जाबायहाय असान्थि मिथिगौ नोङो नोंसोरना एसे लाजिबा जायो मोजां नङा लाजियासै सानफ्रामबो हिनजाव जौ लोङै लोङै थायो जौ गोजा बे फिसाया बांगाल हौवाजों ज' जानायनो साम' बेहा सायगारनाय थेख'गार जोंसो हनै बरा गारि लांदा फारानियो आसिमा हौवाजों लेनदेन दंबायनो दुनियानि मानसि खोमाया आर'जोबाय आंनो फन हरनाया हिनजावा मोजां नङा होननानै 50,000 फैसा खालामनांबाय दाखालि मिथिं खालायबाय